चिरां जिल्लानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खालि चिरां जिल्लाल' नङा दिनै क'क्राझार आरो चिरां बे मोननैबो जिल्लायावहाय आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैगासिनो दङ। क'क्राझारावबो मोननैसो हाबाफारि दं आरो चिराङाव मोनथामसो हाबाफारि दं। बे काजलगाव स्टेडियाम बे स्टेडियामाव मोनसे सुबुं गमा जागोन बेवहाय बिथाङा बिबुंथि लाखिगोन आरो चिरां जिल्लायाव गासै मोनब्रैसो बिथाङा जे आसनि बेखौ बेखेवगोन आरो अन्थाइ खाम्फाबो गायसनगोन। नैबे स्टेडियामाव 50 कोटिनि मोनसे स्टेडियाम मोनसे इन्टिग्रेटेड मोनसे स्टेडियाम बेखौ बिथाङा फाउन्डेसन खालामगोन आरो गोजोनथाव बाथ्रा जे बासुगावआव जि रेलवे अभारब्रिज बियो अलरेडि कमप्लिट जाबाय बेखौ बिथांना दिनै रायजोनि थाखाय बेखेवनानै होगोन आरो जल जिबन मिशननि थाखाय चिरां जिल्लायाव मोननै मोनसे प्रजेक्ट बिथाङा बेखेवनानै होगोन। बे जोंनि चिरां ओनसोलनि थाखाय फुजानि सिगां मोनफा मोनफा गिफ्ट गतिके जोङो चिरां जिल्लानि जानानै मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों बरायो बिटिसि सरकारनिफ्राय जों बिथांखौ बरायो आरो जों मिजिंथिदों बिथाङा दिनै बे मोनब्रैसो जि मोनसे प्रजेक्ट बेखौ होखांनायनि उनाव निस्सय आरो गोदान मोनसे जोनो होलांनायनि हयथ' सिन्थाखौ खालामगोन रायजोफ्रा बेखौ आसा खालामदों आंबो बेखौ आसा खालामदों। बिथांनि जे मोनसे सिन्था बिटिसि ओनसोलखौ लानानै जौगानायनि थाखाय बे खोब मोजां आरो फारफ्रोमबो बिथिङाव जोथोन लाबाय थादों। बिथांनि दैदेननायावनो दिनै आसाम सरकारा भाइब्रेन्टलि खामानि मावगासिनो दङ आरो बिटिसिआ मोनसे पार्ट हिसाबै बिथाङा जथेस्थ' जोथोन लादों आरो बेबायदियैनो दिनैहाय बिटिसि ओनसोलनि जौगानायाबो सोलिबाय थादों। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बाहागो लागोन? बेवहायथ' जोङो 30,000नि बारा मोनसे टारगेट लानाय जादों आरो बे फैगोन अलरेडि जाखाजोब्बाय आरो गारि घरा गासैबो रेडि जोबसै मानसिफ्रा फैनो रेडि जोबसै समाय मथे रायजो राजाफ्रा डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ मदद होनो थाखाय बिटिसि सरकारखौ मदद होनो थाखाय आसाम सरकारखौ मदद होनो थाखाय रायजो राजाफ्रा रेडि बयबो फैनो थाखाय साखा फारा जागासिनो दं। बे बाथ्राखौ आं दा दिनैनि थारिखआव आं बेखौ फोरमायनो हायो।